506 फादनिफ्राय लानाय जादों। Proverbs chapter number 22 verse 6, बेनिफ्रायनो आंनि फालाया बा फारियाव जों सोलोंदों। मैया फुङाव एसे सानलायबाय आरो दाबो बे समाव गुसुं समनि गेजेराव मा सानलायनो हायो, जों सेस्था खालामनायसै। इसोरनि रावाव बुंदों, बोसोन बिजाबनि 22.6 पदआव, "Train up a child in the way that he should go, and when he is old, he will not depart from it." बेनिफ्राय आङो फरायदोंमोन बोसोन बिजाबनिनो 13 अध्याय 24 पदनाव, "He who spares his rod will hate his son" होननानै। दा जों बर'आव बेखौ बुंनांगौब्ला 22 अध्यायनि 6 पदनाव, गथ'आ माबोरै थांनानै थानांगौ बिनि बेबस्थाफोरखौ फोरोंदो, जाहाथे बियो गावनि थांनानै थाबाय थानाय समाव बा बैसो जालांब्ला थांनानै थाबाय थानाय समाव गोसोखांफायो। इंराजियाव बुंदों, बे फोरोंनायनिफ्राय बियो जानगारनाय नङा, बे फोरोंनायखौ बियो मानिनानै लागोन। बर'निया बावगारनाय नङा होनना बुंदों। इंराजियाव "He will not depart from it"। जि फोरोंनायखौ बिमा बिफा, गथ'फोरनि बिगोमाफ्रा गथ'फोरनो होबाय, बे होनायखौ, फोरोंनायखौ, मोजां बोसोनफोरखौ बियो लागोन आरो बाहायगोन। बेनिफ्राय बियो गोजानाव एरखेनानै थांनाय नङा। एखे समावनो जों फरायदों, बे फरायनाया बोसोन बिजाबनि 13 अध्याय 24 पदाव जों बुंदोंमोन, जायहा गावनि गथ'खौ बहुद मावफ्लांनाय समाव, गोरोन्थि लामाजों थांफ्लांनाय समाव फेंनाय नङा, कारेक्सन खालामनाय नङा, नांगौ जानायाव लावथि बाहायनाय नङा, रायनाय नङा। माखासे गार्जेन्सफोर दं, जोङो नुबोबाय, मिथिबोबाय। माबायदि नुबोदों? आंबो बैसो जाबोनायखाय नुबोबाय होनना बुंबाय, बुंनो गोनां जाबाय। गोरोन्थि जाब्लाबो गथ'फोरखौ बाख्नायगासिनो दं। "हे, आंनि फिसाया बिदि नङा, बिदि खालामफेरा आंनि फिसाया।" खबरदार, नोंथाङा गावनि फिसाखौनो मुगैगोन। बाइबेलानो बुंदों, जोंनि बुंनाय बाथ्रा नङा। बाइबेला मा बुंदों? "He who spares his rod will hate his son." जाया गावनि फिसाज्लाखौ, गोरोन्थि फिसाजोफोरखौ, गथ'फोरखौ गोरोन्थि मावनायनिफ्राय फेंनाय नङा, उनाव गावनि फिसाफोरखौ बियो मुगैनो हमगोन। अब्लानिया उनद्राय जाहैबाय, गिथावथाव जाबाय, न'खराबो बायफ्रोगोन, गोदाव सोराव जागोन, सान्थि थानाय नङा न'खरा। जि नोंथांनि संसार जानाय समाव रुजु रुमुमोन, नाथाय गथ'फोरनि देरखांनायनि उनाव जेब्ला बिथांमोननि बा गथ'फोरनि आखला गुबुनजों थांबा, नोंथांनि दसे सान्थि रायजो जानाया दानिया असान्थिसो जालांसिगोन। मानोना भुल जाबाय जोंनिफ्राय। माबे भुल जाखो? जोंनि उन जोलैखौ जों फोरोंनो रोङाखै, जोंनि उन जोलैखौ। दानिया आंनि बे बाहागो ओरैबायदि मोनसे, जोङो सोमोनाङो माब्लाबा समाव। माबायदि सोमोनाङो? माखासे न'खरफोरखौ जों ओरैबायदि नायनानै बुंनो हमो, मानोना जोंबो बुजिबाय, जों खृष्टान फिसाफ्रा बुजिनो मोनबाय, बाइबेला जोंनो गियान होबाय। माब्लाबा जों मा बुंफोनाङो आरो बुंनोबो हमो, बुंनाङोबो, "ए, बे गथ'आनो उदायखायानो। मानो उदायानो? खानदानानो उदायखायानो, खानदानानो उदायखाया।" सोमोनांनांनि बाथ्रा नङा बियो। सासे गथ' फिसाखौ जों नायनानै जुदि गाज्रिजों गेलेनाय थाबाय थानायखौ नुदों, उदाया, इसोर गिनो रोङा, बेबायदि गथ'खौ जों नुदों, अब्लानिया बेखौ नायनानै जों बुंनो गोनां जायो, "जाथाराखिसै, खानदानानो उदायखाया, बेखायनो बे गथ'आबो उदाया" होननायनि जाहैबाय। खान्थाल बिफाङा खान्थाल फिथाइ थाइदों, थाइजौ बिफाङा दिनैसिमबो थाइजौ फिथाइ थाइदों। मोजां बिफाङा मोजां मोजां फिथाइ थायो, गाज्रि बिफाङा गाज्रि फिथाइ थायो। बाइबेलनि बाथ्रा बारै थिअलजिकेलि जोङो एसे कनसेसन होनायसै। दानिया कनसेसन होनायसै आङो। ओरैबायदि कनसेसना माबायदि? बिमा बिफाफ्रा, गथ' गथायनि बिमा बिफाफ्रा बा गथ'नि बिगोमाफ्रा जुदिउ धोरोमियाब्लाबो, गोथार मानसिब्लाबो, मा जानाय? गोथार फिसा जोनोम होनो हाया, गोथार फिसा जोनोम होआ, धोरोमिया फिसा जोनोम होआ। माबोरै जाखो बेलाय? आरो लजिकेल पइन्ट लाबोदों जोङो। मा लाबोदोंमोन? खान्थाल बिफाङा खान्थाल फिथाइ थाइदों इसोर सोरजिनाय समनिफ्राय दिनैसिम, थाइजौ बिफाङा थाइजौ फिथाइ थाइदों दिनैसिम, जों बयबो मिथियो। नाथाय धोरोमनिया बिफाफ्रा, गोथार बिमा बिफाफ्रा गोथार फिसा जोनोम होनो हाया। बेनिखायनोथ' बाइबेला बुंदों, "Train up a child in the way he should go." बेनिखायनो गोथार बिमा बिफाफोरखौ बाइबेला बुंदों, गोथार धोरोमनिया बिमा बिफा गथ'फोरनि बिमाफोरखौ बुंदों, नोंसोरनि गथ' गथायफोरखौ बियो माबोरै थांनानै थानांगौ, बबे लामाथिं थांनांगौ बेखौ फोरोंदो, जाहाथे बियो बैसो जाब्ला नङाब्ला बिनि थांबाय थानाय समाव बे मोजां फोरोंनायखौ बियो बावगारनाय नङा। थिअलजिकेलि जों मा बुंनो नागिरदों? साफ्रोमबो मानसिया फाबावसो जोनोम जायो लोगोफोर। बाइबेलनि बादि बाइबेलानो फोरोंदों, साफ्रोमबो मानसिया फाबावसो जोनोम जायो। जों बिमा बिफाफ्रा धोरोमिया जानो हागौ, जों बिमा बिफाफ्रा गोथार जानो हागौ, नाथाय जोंनि फिसाफ्रा गोथारै जोनोम जानानै फैया, फाबावसो जोनोम जानानै फैयो। बेनिखायनो जोंनि गथ'फोरखौ, जोंनि फिसाफोरखौ जों फोरोंथारनांगोन। जोंनो जोंनियानो बुंदों, गथ' फिसाफोरखौ इसोरा दान होबाय जोथोन लानो, मोजाङै फेदेरनो। बेखौबो जों बिमा बिफाफ्रा जेरै गोथार, बेबायदि गोथार लामाजों दैदेनलांनो थाखाय, इसोर गिग्रा खालामनो थाखाय जोंनो दायथ' होबाय। दानि आं दहाय बुंदोंमोन, गथ'फ्रा जुदि माबाफोर गाज्रि खामानि मावबाय थादों, बेखौनो मावो आरो बांसिनसो मावलांबावो, अब्लानिया जों मा बुङो? खान्दानो उदायखाया। खान्दानो उदायखायाबा बोरै जाखो? बिफायाबो उदायखाया, फिसाज्लाबो उदाया जालांबाय, बिसौआबो उदाया जाबावबाय, बिनि बैनि उनावबो खान्दानो उदायखाया नालाय, खान्दानो उदायखाया जालांबाय। ओंखारलांनायनि 20 अध्याय 5 पदखौ फरायगोन। ओंखारलांनायनि 20 अध्याय 5 पदखौ। मानोथो खान्दानानै उदाया जाखो? सोमोनांगौनि बाथ्रा नङा, खिन्थु गोसोखां होलायनानै मिथिनांगौनि बाथ्रा जानानै फैदों। आं 5 पदखौल' फरायगोन। Exodus chapter number 20 verse 5, only 5 I'm going to read. 5 पदखौल' आं फरायनोसै। You shall not bow down to them, nor serve them, for I, the Lord your God, am a jealous God, visiting the iniquity of the fathers upon the children to the third and the fourth generations of those who hate me. मा बुंबाय इसोरनि बाथ्राया? मुर्ति फुजा खालामनायनि बाथ्रा ओंखारदों। इसोर जिहवाया गावनि सायख'जानाय फिसाफोरनो, जिहुदिफोरनो बे बाथ्राखौ बुंनायसै, नोंसोरो मुर्ति फुजा खालामनो नाङा, बिनियाव गंनोबो नाङा, आरो बेबायदि फाप मावग्रा मानसिफोरखौ, माने बिसोरो इसोरखौ मुगैग्रा, मुर्ति फुजा खालामग्रा माने इसोरखौ मुगैग्रा, आरो बेबायदि मानसिफोरखौ इसोरा सास्ति होयो। मोनसेसिम सास्ति होगोननो, साजा होगोन, मोनब्रै जोलैसिम इसोरा साजा होलांगोन। माब्लाबा जों सानफ्राङो, मानो एफा दुखिया जोंलाय? जोंनि न'खरा मानो एसेबां दुखिया? जोंलाय मानो बोर गैयै गैयै बायदि न'खर? जानो हागौ लोगोफोर, जोंनि गोजौनि खान्दाना इसोरखौ गियालाबा जिउ खांलांबा, जोंनि गोजौनि खान्दाना इसोर गियालाबा जिउ खांलांबाय, बिसोरनि फापनि दारैनो जोंनियावबो इसोरनि साजा होनाया फैबाय। मोनसे फैयोनो, मोनब्रैसिम जोलैसिम इसोरा साव होलांगोन, मोनब्रै जोलैसिम। बेनिखायनो जों बे बाथ्राखौ सोलाबनानै नारसिननानै खोथा बुंनो नागिरदों। बिनि सिगां गुसुङै आर'ज खालामनि। सोरगोआव थानाय सोरजिगिरि इसोर आफा, नोंहा हामबाय होननानै बुंदों। दिनैनि बे मोजांथार समखौ फोरबोजों मोननो समायामोन, नाथाय नोङो जोंखौ अनबाय। नोङो जोंनो बे गिदिरथार मोजां समायना सुजुग समखौ आफा नोङो होबाय। बेनिखायनो जों गेदेर रंजादों। बेनिखायनो नायनो प्रभु, नोंनि फिसाफ्रा गोजान गोजान जायगानिफ्रायब्लाबो, गुदुं बोथोरब्लाबो बे गासैफोरखौ नेवसिनानै नोंनि खाथियाव फैदों, गुरै जाफैदों, नम्र जादों, नोंनि सेराव गंदों। प्रभु, नोंखौ धन्यबाद होदों, नोंखौ खुलुमदों। हामबाय होयो आफा, नों जोंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय। दानो नोंनि बाथ्राखौ सानलायनो, सोलोंलायनो प्रभु जोङो दसे सम लादों। अननानै आफा, नों जोंजों लोगोआव थादो। नोंनि। गोथांनि बाथ्राफोरखौ आफा जोंनो नोङो फोरोंदो। जोंनि बे सोलोंबाय थानाय समाव प्रभु जों लोगोआव थांनानै आशीर्वाद दान खालामदो। जिसुनि मुङै बिबाय, आमेन। फरायनानै मोनबाय आंजों लोगोसे जों गासैबो बिमा बिफा गथ'फोरनि बिगोमा जोङो जोंनि गथ' फिसाफोरखौ जुदि अनो अनो आरो बेयाव जेबो सोंलु गैया, अनो ना अना होननायनि अनो जेबो खोथा गैया, बयबो अनो। नाथाय बिमा बिफाफोरनि जुदि आखलफ्रा बेयाव आङो फरायाब्लाबो कलसियानि 3 अध्याय, कलसियानि 3 अध्यायाव फरायब्ला जों बेबायदि मोनगोन। फार्स्ट पदआव मा होनदों? जिनाहारियाव गेलेबाय थानाय आनक्लिननेस, बेबायदि उदायै फाफफोर बेयाव दङ। गोदान नियमाव बे जिनाहारिजों गेलेबाय थानाय आनक्लिननेस प्रेक्टिस खालामनाय बांद्राय लुबैग्रा बेबायदि फाप मावनायफोरखौ इंराजियाव बुंदों आइडलेट्रि, मुर्ति फुजा खालामनायजों समान फाप बियो होननानै। होमब्ला आं बेखौ कानेक्ट खालामनो नागिरदों। ओंखारलांनायनि बिसयनि फार्स्ट पदआव इसोर जिहनि बाथ्राया दि जोंखौ बेबायदि बुंदों जे बे मोनसे फिरिनि मानसिया बिमा बिफाफ्रा जुदि इसोर गिनो रोङै जिउ खांदोंब्ला बेनि जिबनावल' सावा थाबथानाय नङा, बेयावल' लिमिट जानानै थानाय नङा। इसोरा बबेसिम थांगोन? थार्ड आरो फर्थ जेनेरेसनसिम सैनांनायनि खामानिखौ मावगोन। इसोरा सै होगोन, खस्थ' मोनहोगोन, गोबां बिथिङाव आन्दाय होगोन। नै बेफोरनिफ्राय सांग्रां। आङो गावखौ अनो, गावनि फिसाखौबो अननांगोन, उननि जोलैखौबो नायहरनांगोन। जोंनि फिरियानो जुदि मोजां नङा, मोनब्रैसो फिरिफ्रा गाज्रि जालांसिगोन। जोंनि फिरिनि जुदि समाजा गुबुंले जाबाय, बे उननि फिरिफ्रा फोसाबनांगौआ गोब्राब जासिगोन। माबोरै गोब्राब? मानोना बाइबेला बुंदों मोनब्रै फिरिसिम इसोरा सै होगोन। बेनि उनाव जुदि बे सैनांखानाय फिरिया गिदिंफिननो रोंनानै इसोरनियाव फैब्लाल'सो बै मोनब्रै जोलैया मोजां जाहैसिगोन। बे समसिमाव जोंनि फाप मावनायफ्रा, जोंनि उदायि आखल आखुफ्रा मोनब्रै जोलैखौ सै होगोन लोगोफोर। बेनिखायनो जों साननो गोनां दं, जों बिमा बिफाफ्रा गावनिल' संसारखौ जालांनानै उननि फिरिफ्रा मा जालांगोन। बयबो फोथायारिफ्रा सांग्रांखा, आं मिथिगौ आरो फोथायोबो। बेनि गेजेरावनो जोङो बे बाथ्राया जिहेथु बाइबेलाव दं हिसाबै फोसाबनांगौनि बाथ्राखौ दिहुननो थाखाय जोङो लाबोनांबाय लाबोनांबाय। मानोना जोंनि फिरिथाम फिरिब्रै जोलैफोरखौ आंनि फापनि थाखायनो, आंनि उदायै आखल आखुनि थाखायनो सै होनायखौ जों हामजानो नाङा, बेखौ मोजां मोननो नाङा। आलासि बिथांमोना जोंखौ फोरोंबाय थादों, जोहोलाव बैसोआवनो आफा इसोरखौ गोसोखांदो। मानोना जोहोलाव बैसोआ माबायदि बैसोनि? बे बैसोआवनो गोबां हाबिलासजों सुफुंजानाय मोनसे बैसो। जोंबो मोनसे समाव जोहोलाव बैसोआव दंमोन। बे जोहोलाव बैसोखौ जों बारग'बोबाय। जोंहा थोजासे मोनदांथि दङ, रोंगौथि दङ। युथ लाइफआव जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि जिबनाव मा मा हाबिलासफोर थायो, मोजां थायो, गाज्रि थायो, गासिबो थायो बे लाइमोन बैसोनि समावनो। बेनिखायनो बाइबेला बुंबाय दे, बे लाइमोन बा उन्दै जि समावनो गोबां हाबिलासजों सुफुंजानायनि मोनसे बैसो, बेजों थांनांगौ ना बैजों थांनांगौ ना बबेखौ मोजांसिन जागोन, बबेया गडलि वे माने इसोर गिनायनि मोनसे लामा जागोन, बिथांमोना सायख'नो गोब्राब मोनगोन। बेनिखायनो सोरनियाव सोनारदों? बिमा बिफानियाव सोनारदों। मोनसे सिनाय मोननै लामाजों जुदि थांबाय थायो, सिनाय मोननै लामाजों जुदि थांबाय थायो, थांबाय थानानै माहाबा जुदि दोंब्रै जानाय लामा लोगो मोनहैबाय, माहाबा जुदि दोंब्रैसो लामा जानायनि लोगो मोनबाय, साहाथिं थांनाय ना खोलाथिं ना ओरै सानजाथिं ना बे लामाजों फैफिननांगौ जाखो? लामाया असिना मिथिया, थांजेनदों गोदानै। जेनेबा थांबाय थानानै लामाया दोंब्रै जाबाय, बबेजों थांबावनायालाय? सोरनिबा गाइड नांगौ। अल अफ ए साडन बे थांबाय थानाय मानसिया सोरनावबा सोंनांगोन, आङो बहाबा थांगौ, गावनि थांनायखौ खोन्थाबाय, बे लामाया बोरैथिं थांगोनलाय, बबेया थांगोनलाय सोंनांगोन। मिथिनाय मानसिया खोन्थागोन, नै ओरैथिं थांदो, होमबासो मोनहैबाय। बियो आन्दायो। गोबां हाबिलासजों सुफुंजानाय लाइमोन बैसो। आरो बेखौबो जोंनो मिथिहोखाबाय आलासि बिथांमोना, बेखौबो मिथिहोबाय आरो गोसोखां होबावबाय बिथांमोननि जिबन। जों दहायबो एसे बेखौबो कारेक्ट खालामनि। जोङो बिमा बिफाफ्रा जुदि उदाहरन गैया, गोथार मानसि, जोंनि फिसाफोरखौ जों गोथारै जोनोम होनो हायाखै। मानोना फाबावनो जोनोम लानानै फैदों। बे फाबनि आखुथाया बिथांमोननियाव दङ। बे फाबनि आखुथायानो बिथांमोनखौ दैदेनो, सालायो। बे फाबनि आखुथायजों सालायजायो मानसिया। बेनिखायनो गाज्रिखौ फोरोंनाङा लोगोफोर। गाज्रिया लोगो लोगो दंफायो होननाय बायदि बे अल नेचार, जायखौ जोनोमाव फाबनि नेचारखौ मोनबोफादों, फाबनि आखुथायखौ मोनबोखादों, बे फाबनि आखुथाया मानसिखौ फाब मावहोयो, गाज्रियाव बांसिन दैदेनलाङो। गाज्रिनि अजना गोलोदसिन होननाय बायदि। जेब्ला मोजांजों गाज्रिजों सुनाय जायो, बे जोंनिसो भुल, एक्चुवेलि जोंनिसो भुल। मानोना जों गाज्रिजों दैदेन जायो, बेनिखायनो जोंनि नुनायाव गाज्रिनि अजना बांसिन बोख्लायो जोंखौ, मोजांनि अजना रेजेंसिन। बे दिन्दां फादां जायो होननाय बायदि गाज्रिखौसो बांसिन मावो। मानो? मानोना जोङो फापनि आखुथायजों जोनोम मोनदों। बे फापनि आखुथाया फाबाव दैदेनलाङो। बे जेबो इसोरनि बाथ्राजों फोरोंजायै सासे गथ' फिसा लाइमोना माजों गेलेबाय थागोन? बे फापनि आखुथायजोंसो गेलेबाय थागोन। बिथांमोननि मेगनाबो गेवबाय, बे संसारनि गासै जाथायफोरखौ, जाबाय थानायफोरखौ नुजोब्बाय। बे नुनायफोरजों बोगथाबजायो। जोंथ' बिमा बिफा जाबाय, जोंनि गासैबो एक्टिभिटिसफोरखौबो बिसोरो नुजोब्बाय। बाइबेला बुंदों, आं थाब थांनांगोन, बाथ्राया ओरै ओरै दानस' दुंस'ब्लाबो थांनांसिगोन बायदि मोनबाय, जिहेथु आंहा बांद्राय सम गैया, खमा खालामदो। गाहायनि बाहागो, बोसोन बिजाबनि 22:6 फोरनि गाहाय बाहागोआ बुंदों, मोजां फोरोंनायफोरखौ फोरोंजानाय व्यक्तिफोरा, जोंनि फिसाफोरा गावसोरनि थांबाय थानाय समाव गोसोखांगोन, एरायनाय नङा बेनिफ्राय। दे, दानिया मोनसे सोंलु लाबोनि। जोंनि फिसाफ्रा गोसोखांनो हानाय समाव जुदि सफैबाय, मा मा गोसोखांगोन जोंनि जिबननिफ्रायलाय? माखौ माखौ गोसोखांगोन जोंनि फिसाफ्रालाय? ए, आंनि आफाया आंनि उन्दै समनि मिथिनाय समनिफ्रायनो इसोर गिग्रा आफामोन, आंनि बिमाया माब्लाबाबो गिर्जा नागारामोन। बेबायदि बाथ्राखौ जोंनि फिसाफ्रा गोसोखांगोन। बिराद बाख्नायजाथाव, बिराद बाख्नायजाथाव। आंनि आफाया आंनि मिथिनाय समनिफ्राय रावखौबो थगायफेरा। जोंनि फिसाफ्रा बेबायदि गोसोखांहैगोननो हागोन ना? जों गोसोखांहोनो हागोन ना? बेबायदि हानांगोन, हाथारनांगोन। जिहेथु जों आसा खालामदों जोंनि उन जोलैया जोंनिफ्राय साबसिन जाहैनांगौ। जों जेसेबां सेकुलार फिल्डफ्राव आसा खालामदों, जौगाबोबाय, बाख्नायजाथाव। आफा इसोरा जोंनि फिसाफोरखौ बोर होबोबाय, रोंनायनि बेलायाव बोर होबोबाय। गोबां दङसै, बुंनानै फोजोबनो हानाय बायदि जाबाय। जोंनि बर' फिसाफोरनि गेजेराव इसोरा गोबां आशिरबादजों सुफुंनानै रोंनाय रानायनि बेलायाव बोखोबाय। जोंनि आलासिनो आं खोन्थादों, मोनसे समाव जोंहा ओरैबायदि दङमोन, हिन्दी रावखौ लानानै बुंदां, जों बारा रोङामोन। आर्मि पुलिसफ्रा फैयोब्ला जोंनि सिगांनिफ्रा खालि जाता है खाता हैल' होनदोंमोन सार होननानै खोन्थादों। आर्मिफ्रा सोङोब्ला, नाम क्या है तुम्हारा? हा, मा जाखो, मा बुंखो नोङो नामा, मा होननायखौ जों बारा बुजियामोन बै समाव होननानै। बेयावनो आर्मिफोरजों लावथि होजालांलायबाय। नाम आन्था सोंनायखौ जुदि फिननो रोङाब्ला, जोंनि सिगांनि अबस्थाया बेबादिमोन। बैखौ नाहरनानै जुदि दायो नायोब्ला, आङो बिथांनो खोन्थाबाय, दानि गथ'फोरजों जों फोरोङाखै, बिथांमोना ओरैबायदि एक्सप'ज जाबाय, टिभि नायनानै, मबाइल फनजों गेलेनानै हिन्दी रायनाया। जोंनिफ्राय बेसेबांबा गुन साबसिन। हिन्दीनि बाथ्राखौ बुंब्ला जोङो बांद्राय रोङामोन जोंनि सिगांनिफ्राय।